आरो जावनांगासिनो दं नै आनैया हाया माने जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो थारुन बिफांखौ जावनांगौ। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनाय थाबाय। दायो आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय माने जों गामियाव सानैसो सेंग्राफोरा बेबायदिनो गैयालाबो खमैनो 25 एबा 30 बिगासो माने थारुन बागान गायदों। दा बे थारुन बागान गायनायाव गायजेननायनिफ्राय बेसेबांसिम खरसा थांखो आरो दायो फाननानै बेसेबांसिम लाब मोनखो, दायो आं बिथांमोनजों फंनैसो बेबायदिनो रायज्लायहैनो थांगोन। बिदिब्ला नोंथांमोना नेनानै थादो। निस्सय आङो बिथांमोनजों रायज्लायनो थांगासिनो दङ। दायो बेसेबांसिम लाब मोनदों नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों खोनानो मोनगोन। स' बिदिब्ला नेनानै थादो लोगोफोर, आङो दायो थांगासिनो दङ बिथांमोनजों रायज्लायनो थाखाय। फाइनालि दायो आङो माने बिथांमोननि थारुन बागानसिम मोनफैबाय। नायलांनो हागोन नै लोगोफोर। दायो माने गारिबो फैबाय आरोना बे थारुनखौ लांनो थाखायहाय। नायनानै लानो हागोन नै जेरैजोंबो बस्था आरो बेजों लोगोसे माने थारुन सायग्राफोरबो दङ नै। दायो नायलांनो हागोन नै लोगोफोर, माने थारुनफोरखौ बेबायदिनो बस्थायावहाय फिटिं खालामजोब्बाय। बे गारिजोंनो लांसिगोन नै। दायो मिथिया बेखौ बबेयाव लांगोन एबा बबेसिम बारहोहरगोन। दायो आङो लांग्राफोरनावनो सोंनोसै आरो बिथांमोना बबाव लाङो। थारुना गासैबो फिटिं खालामजोब्बाय नै बस्थायाव। दायो टाटा मबाइलजों लानानै थांसिगोन आरोना बेखौहाय। दायो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। गासैबो थारुनखौ फिटिं खालामजोब्बाय नै बस्थायाव, नायनानै लानो हागोन। ओरैबो माने फिटिं खालामगासिनो दङ नै। टाटा मबाइलाव खय बस्ता लड करे जेनेबा खय मन लड करिबार पारे जेनेबा 60-65 ना? दाने खोनानो मोन्दों 60-65 मन लांनो हायोनो बे टाटा मबाइलावहाय, नैबे टाटा मबाइलावहाय। दायो बिथांमोना फिटिं खालामगासिनो दङ आरो। खद लय जाबो बोले फैसिल बरपेटा रडआव लांगोननो बेखौहाय बे थारुनखौ। नायनानै लानो हागोन लोगोफोर। दायो आं माने बिथांमोनजों रायज्लायगोन आरोना बे थारुन गायनानै बेनिफिटआ बेसेबां फैखो एबा खरस जाजेननायनिफ्राय दायो बेखौ फाननानै बेसेबां लाब मोनखो। आङो दायो बिथांमोनजों रायज्लायगोन, मालिकजों गायग्राफोरजों। जेरैबो फिटिं खालामजोब्बाय नै थारुनखौ नायनानै लानो हागोन नै। नोंथांमोनाबो निस्सय बेबायदिनो हाफोर दङबा गायनानैहाय बेबायदिनो लाब खालामनो हागोन। बयबो ओरैनो थानो नाङा। जोङो बेबायदिनो मावोब्लासो जों मावनायनि फिथाइखौ मोनो। बे थारुना बेनो नै लोगोफोर। बे थारुनखौ माने बरपेटायाव लांगोननो। बियो दिनैनि जावनायनि आरोना लोगोफोर, नायनानै ला नै। बे बस्थाफ्रा गासिबो माने दिनै जावनायनि गोजा आरो माने दिने दिन बिथांमोना सालान हरो आरोना गारिजोंहाय। बे थारुनखौ बिथांमोनानो गायदों नै। बे सेरफाला हमनाया जादों जाहैबाय सानसुमा आरो बे थारुन फेंखा फिसा फिसाखौ फुखांनायानो जादों जाहैबाय परदेस नार्जारि। बिथांनिबो चेनेल दं आरोना। आरो बेजों लोगोसे ओरै बस्था हमनाया बे बस्था हमनायानो जादों जाहैबाय खर' गाज्रि। बिथांनिबो चेनेल दङ खर' गाज्रि होननानैहाय। नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामना नायोब्ला नुनो मोनगोन। बिथांखौबो सापर्ट खालामनानै होदो एसे। बिथाङा माने जोबथा कमेडियान होयो आरोना, माने मिनिथाव डाइलग होयो। दायो नै ओरैहाय थारुन सायग्राफोरनि थाखायहाय माने बिथाङा फैसा राननानै हरगासिनो दङ नै। थारुन सायग्राफ्रा माने दायो गावबा गावनि हाजिराफोरखौ लानानै थांगासिनो दङ। आदसा बाहागि, बे थारुनखौ गायनायाव बेसेबां खरस थांखो ओमफ्राय बेसेबांसिम लाब फैखो फंनैसो खिथादो। मथा मथि गासैजों हालेवनाय, बेरा होनाय, गायनायजोंहाय 2.5 लाखसो थांबाय। ओमफ्राय दा थुलमुल बिदिनो 5 लाखनि खाथियाव फैबाय आरो। दा एसे दंबावो, बेखौ दा मथा मथि गाबोन समनिनो जावसिगोन। बेनो आरो। जावजोबनो हाथ'वाखै होमब्ला ने? हाथ'वाखै आरो। आदसा होनब्ला निस्सय खोनाबाय लोगोफोर। बिथांमोननि बे 25 बिगा बायदि थारुन गायनायावहाय 2.5 लाखसो खरस थांदोंमोन। ओरैनो जिगाब बायनाय मानाय बेरा होनाय। ओमफ्राय बेयो बे 2.5 लाखसो थांनायनि गेजेराव दायो बिथांमोना जावनानै फाननानै गैयालाबो खमैनो ओरैनो 5 लाखसो फैगोन होननानै जोङो निस्सय खोनानो मोनबाय। स' बिदिब्ला नोंथांमोनाबो जुदि थारुन बागानफोर गायोब्ला गायनो हागोन, मावनो हागोन बयबो।
जोङो थांनानै थानायनि लामाखौ जोङो बेफोरबायदिजोंबो जोङो दाफुंलांनो हायो। जोङो ओरैनो थानो नाङा, मावोब्लासो मोनो। दायो बिथांमोना नै ओरैनो थारुन गायनायनि गेजेरजों बिथांमोना बेबायदिनो मोजां रोखोमै लाबखौ बोखांनो हाबाय। दायो नोंथांमोना दायो फैगोन नेक्स्टफ्राव सिजेन सफैबावब्ला गायनो गोसो जाबावगोन नामा जेनेबा? नेक्स्टआवहाय बिनि नेक्स्टआव बेसर फोनो नागिरदों। बेसर फोखांनायनि उनावहाय नेक्स्टआव गायबावगोन गायनायालाय। आच्छा, माने बेफोरबायदिखौ मावनांगौ जाहैबाय। गायलांबाय थागोन आरो ना ने? आच्छा, दा बिथांमोना गायलांबाय थागोननो। खोनानो मोनबाय जोङो निस्सय बिथांमोना बेबायदिनो 2.5 लाख गारदोंमोन, दा 2.5 लाखनि गेजेराव 5 लाख फैसिगोन आरो ना, माने आदा आदि आरो ना, खावसेयानो फैसिगोन। जोङो बिदिब्ला निस्सय खोनानो मोनबाय लोगोफोर। जोबोद खस्थ' नै आनैया बे बैसोआवबो माने थारुन जावनानै जानांदों। गैयिनि थाखायनो माने बेफोरबायदि खामानि मावनानै जानांगौ गोनां जायोना। आनै नों हाजिरा मावदों ने? औ दे, अब्ला खोनानो मोनबाय हाजिरा मावदों आनैयाबो। आरो जावनांगासिनो दं नै आनैया, हाया माने जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो थारुन बिफांखौ जावनांदों। गथ'खौ सायदुङाव बानानैबाबो माने उदैनि थाखायनो बेबायदि खस्थ' भुगिनांगौ गोनां जायो नै। दायो गामिफ्राव बेफोरबायदि खामानि मावग्रा थायोबा, थारुन बागान एबा खेथिफोरखौ माने मावग्रा थायोब्ला बेबायदिनो गामिनि गोरिब गुन्द्राफ्राबो बेफोरबायदिनो माने हाजिरा मावनानै जानो थाखाय माने सुबिदा मोनो। दायो माने केजि हिसाब सायदों नामा बेखौ ने? केजियाव जेनेबा बेसेबांथाय? थाइसे ने? अनलि थाइसेनो केजियाव, माने बेखौ सायनायखौ माने सुयो केजियाव थाइसे। बेफोरबायदिनो माने 200-250 हाजिरा थायो आरो ना लोगोफोर ने? बेफोरबायदि नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। बेबो ओरैनो मालिकबो ओमफ्राय माबा थारुनबो सायदों आरो, माने बिथांनि फिसायानो बे खेथिखौ मावनाय जादों। थेवबो माने थारुन सायदों आरो ओरैनो थास्लायस्लाय ने? ओमफ्राय हाजिराखौबो होयो नामा नोङो आलदा? लायो जों हाजिरा। न'निबाबो लायो ने? दे थिग दं दे। बेबायदिनो सायो नै लोगोफोर, माबाखौ थारुनखौ बेबायदिनो सायो नै, नायनानै लानो हागोन। जेरावबो सायदों नै थारुनफोरखौ, नायनानै लानो हागोन। खय मनथो हायो दिनावलाय? 5-7 मनसो हायो दा ना? दे सायबाय था दे। खायसे जावना होग्रा आरो खायसे सायग्राफ्रा रोगाग्रा आरो बेबायदि रोगानानै सायनांगौ गोनां जायो। बिसोर गासिबो माने सायदों आरोना, ओरैनो 300-250 आरामसे जायै लोङै हाजिरा। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, नायनानै लानो हागोन। माने जेरैजोंबो माने थारुना फोसाबदों आरोना लोगोफोर। दायो बिथांमोना गैयिनि थाखायनो बेफोरबायदि परिश्रम खालामनानै जानांगौ गोनां जायो। दायो गामिफ्राव बेफोरबायदि गामिफोराव बेबायदिनो आबाद खेथि मावग्रा थायोब्ला बेबायदिनो माखासे गैयि मानसिफोरखौबो माने मदद होनो हायो, जाहाथे माने बिथांमोना हाजिरा बायदिसिना मावनानै एसेब्लाबो न'खराव माने उपकार मोनो आरोना लोगोफोर। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। बाय बाय।